नै लोगोफोर, गय बागाना सेस खामजोब्बाय। नै फुरा खामजोब्बाय, दा दानफायजोब्बाय आरो माखासेफोरखौ खामजोब्बाय नालाय बिफांखौहाय माने दानफायबाय आरोना। गासैहाय बेवहाय 5 बिगानि खाथियाव दङ आरो हाया, 5 बिगानि खाथियाव। जायफ्रा एसे थांफिनगोन बायदि बेखौहाय दोनबाय, ओमफ्राय माखासेखौ फुरा साफा दानफायजोब्बाय आरो गैले। दा बे एथ' गुवार गय बागाना माबोरै खामदों होननानै बुङोब्ला, नै बैथिंजाय बे गुबुननि हायावहाय बे रान्दाब सारनायखौ बा हाइजेक सारनायखौहाय गुबुननि हायाव सावदोंमोन आरो गुबुनफ्रा। दा बे सावग्रा मानसिया सावबाय थानायावनो बिथिं बारबोदों आरो बेबो हाइजेक सारनायनि रान्दाब सारनायनि खामोन नालाय फुरा राननानैहाय दंखायोमोन। दा एसे हाग्रा गांसो ओंखारफिनबाय नै खामखांनायनि उनाव। ओमफ्राय बेनिफ्राय बारदेरबोबाय, दा बारदेरबोनानैहाय बेयाव खामफैबाय आरो बेबायदि दानफायबाय, नै दानस'जोब्बाय। नै दा ओरै बारस्लायनानैहाय बेवहाय खामफैबाय, फुरा खामजोब्बाय। नै दा जाथायाथ' जाबाय। दा बे जाथाय जानायनि फिन जायआ बेबायदि खामहोनाय समस्याखौ लाबोबाय, खहा खालामबाय बिस्रा, बेहाबो गैजाया। दा मथा मथि बिनि खहानि फिन सुफुंफिननोहाय बियो हाजोबाब्लाबो 1.5 एलखौहाय बियो होनांबाय आरो बे गय बिफां खामनायनि खरसखौहाय आरोखि। अब्लाबो बेहा बे थोजासे जायाखिसै, बेयाव गोबां खरस थांबाय। बेहा बोसोरथाम जाबायमोननो गय गायनाया। दा बेबायदि दुखुनांथाव जाथाय जाबाय आरो नै बेयाव।